खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनालि बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं फुंबिलिनि मोननैसो रादाब लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे खोनासंजोबलांगोन। ईवीएमखौ बोखारनांगौनि गोख्रों दाबिजों आन्दोलन खालामदों रोजा रोजा कंग्रेसनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां उखिल बिथांमोन आरो फौजि बिथांमोनहा। भारत सरकार नरेन्द्र मदिया गासै भारतखौनो फोजोबस्रांनायनि लामायाव लाबोदों। बे बाथ्राखौ बुंदों सुप्रिम कर्टनि एडभोकेट बिथांमोनजों लोगोसे गोबां रोजा रोजा फौजि सोद्रोमाफोर आरो कंग्रेसनि सोद्रोमाफोर आरो गोबां रायजो राजाफ्रा। कंग्रेसआ सरकार सालायनाय समाव गोबां गोरिब गुन्द्राफोरानो सोलिनो हादोंमोन, नाथाय बीजेपी दोलोआ भारत हादरखौ सालायनायनिफ्रायनो फारफ्रोमथिंजायबो टेक्स लानाय, जायनि थाखाय मुवा बेसादनि दामफोरा बांनायनिफ्राय बांलांबाय आरो हाथाय बाजाराव मुवा बेसादनि दाम बांनायनि जाहोनाव साधारन सुबुंफोरा सोलिनायाव जोबोद गोब्राब जाबोबाय। बेबादि सोलिबाय थायोब्ला सानसे समाव भारत हादरा जोबस्रांलांगोन। बेखौ नोजोर होनानै भारत हादरनि खना खनला थानाय सुबुंफोर लोगोसे गिदिर गिदिर उखिल, फौजि आरो रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारनानै ईवीएमखौ बोखारनांगौनि दाबि खालामनानै सुप्रिम कर्टसिम नांनो थाखाय दिल्लीनि जोन्थोर मोन्थोराव आन्दोलन खालामहैदों। जायनाखि मन्थ्रि सोलायनायनि भट होनाय समा खाथि सफैबाय, बिनिखायनो गोख्रों दाबि खालामदों गोबां एडभोकेट एबा उखिलफोरा। ईवीएमखौ बिथांमोननो गथायनानै होनांगौनिबो दाबि खालामदों इलेक्सन कमिशनारनिसिम। मानोना ईवीएम मेसिनजों भट होयोब्ला चिटिं खालामनो हायो, जायनि थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा देरहाबोगासिनो दं। ईवीएमजों भट होनायाव गासै पाब्लिकआनो कंग्रेसनोबो भट होदोंमोन, नाथाय कंग्रेसआ मोनसेबो सिटआवनो देरहायाखैमोन। बेनिबो माबा मोनसे जाहोन थानो हागौ होननानै ईवीएमखौ नायबिजिरनो थाखाय सुप्रिम कर्टआव लांनाय जागोन आरो बेखौ बोखारनानै बेलेट पेपारनि जोहै भट होनाय खालामनांगौनिबो दाबि खालामनाय जागोन सुप्रिम कर्टआव। आरो बेलेट पेपारजों भट होनायनि उनाव नरेन्द्र मदिया बेसेबां भट लानानै देरहायो बेखौबो नायनो होदों भारतनि गासै सुबुंफोरखौ। लोगोसे भानु प्रताप सिंह एडभोकेट बिथाङा बुंथिबावदों दि गासै भारतआवनो मात्र 40थाल' सिटखौ बीजेपीआ आवग्रिनो हागोन। बे आंनि चेलेन्ज होननाबो चेलेन्ज खालामदों भानु प्रताप सिंह एडभोकेट बिथाङा। जेब्लासिम ईवीएमजों भट होनायखौ बोखारा अब्लासिम आन्दोलन खालामबाय थानाय जागोन होननानैबो हुमखि होदों। आरो बेनि अनगायैबो नागपुरावबो ईवीएमखौ बोखारनांगौनि दाबिजों ईवीएमनि पुतला बानायनानै सावदों आरो रोजा रोजा सुबुंफोरानो ईवीएमनि हेंथायै धरना होदों। ईवीएमखौ बोखारनानै बेलेट पेपारजों जेब्लासिम भट होनाय खालामा अब्लासिम भारतनि गासै सोद्रोमाफोरानो भुगिनो गोनां जागोन होननानैबो बुंथिदों। मानोना ईवीएमजों भट होनाय खालामबाय थायोब्ला नरेन्द्र मदियानो देरहाबाय थाखागोन, बिनिखायनो ईवीएमखौ सावना गारनाया गोनांथार होननानैबो बुंथिदों रायजो राजाफ्रा। सिगांनिफ्रायनो बेलेट पेपारजों भट होनांगौनि दाबि खालामबोदोंमोन, नाथाय दाबि खालामनाय बायदि जायाखैमोन। ईवीएमजों भट होयोब्ला ईवीएमनिफ्राय भटखौ सिखाव खावनो हायो, जायनि थाखाय पाब्लिकनि भटखौ लुथिनानै बीजेपीआ देरहाबोगासिनो दं। नाथाय बेलेट पेपारजों भट होनायखौ रावबो खावनो हाया। पाब्लिकआ जेराव भट थुगोन बेखौनो साननो मोनगोन, जेबो चिटिं जाया होननानै बुंथिदों गोबां सोद्रोमाफोरा। मैया कसुगावनि जलेश्वरी गेलेग्रा फोथाराव सानसेनि गेजेरावनो गासै 10,048 नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा। नियादि नङि हाखौ नियादि पाट्टा बानायना होनो हानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जोबोद गोजोननाय फोरमायथिदों आरो मुलाम्फागिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों। इउपिपिएल सरकारा 3 बोसोर सरकार सालायनायावनो गासै 1 लाखनिबो बारा नखरफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होनो हादों। नाथाय 17 बोसोर खुंथाय गोहोआव थाबोनाय बिपिएफ हान्जाया राजनेटिक खालामबोदोंमोन। इलेक्सन फैबाल' फर्म रानोमोन आरो सार्भेफोर खालामोमोन, नाथाय हानि पाट्टाखौ होआमोन होनना गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलावबो हानि पाट्टा होनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानैबो बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। बे बोसोरथामाव 1 लाखनि बारा नियादि पाट्टा एबा हानि फोरमानलाइखौ होनो हाबाय आरो फैबाय थानाय बोसोरनैयावबो 90% फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि हानि जेंनाखौ फोजोबजोबनो थांखि लाबावदों बिटिआर सरकारा। मानोना जाय नखरा नियादि हा गैजाया बेफोरबादि सुबुङा जोबोद जेंनायाव गोग्लैनांगौ जायो। जेरैहाय
PRC बानायनाय आरो बेंक लन लानाय बायदि बायदि सरकारनि सुबिदाखौ मोननायाव जेंना नुजाथियो। बेफोरबायदिखौ नोजोर होनानै बयबो रायजो राजानि नखरफोरखौ हानि जेंनानिफ्राय उदां खालामनो थाखायबो नाजागासिनो दं होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। आरो BPF हान्जाया सरकार सालायनाय समाव हाग्रा बिफाननिफ्राय पारमिसन गैयालासेनो हाजार हाजार बिघा हाफोरखौ आवग्रिना लानानै साहा बागान खालामबोनायफोरखौबो नोजोर होगासिनो दं होननानैबो बुंथिबावदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो 2800 साख्रिनि पस्ट दिहुननानै LP, ME आरो हाइ स्कुलनि फोरोंगिरिफोरनो मास मोनथामनि गेजेरावनो इन्टारभिउ फाथिनाय जागोन आरो लोगो लोगोनो थिसनथाइबो होखागोन होनना फोसावदों BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो BTCनि 3000सो भेकेन्सि पस्ट ओंखारनायावबो साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जागोन होननानैबो बुंथिबावदों बिथाङा। भेरगाव खैराबारिनि लामायाव गंसे डाम्पारनि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव डाम्पार आरो हेन्डिमेना खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राबथार जोखोम जायो। जाथायनि बागै मोनथिनो मोननाय बायदिब्ला खैराबारि भेरगाव राजा लामाजों डिमाकुसि गिथिबारिसिम अन्थाइ लांनो फैनाय AS 13 AC 0873 नाम्बार प्लेट थानाय डाम्पार गारिया गोबारै खारथायजों फैबाय थानाय समावनो देवागुरि हाथिपाक्कानि दालाङाव रेलिंनि सायाव सौग्रावनानै गोथौ हाखराव गोग्लैलाङो। ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेना बे जाथायाव गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ भेरगाव मडेल हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय लांनाय जाबाय। हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रामाजों चेलेन्ज लास्लायस्लाय आंजोंनो चेलेन्ज लाथों। बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों BPF हान्जानि सेक्रेटारि जिसया सामफ्रामारि बिथाङा। थांनाय 17 बोसोर सरकार सालायनाय समाव BPF दोलोआ मात्र 15,000ल' नखरनो हानि पाट्टाखौ राननानै होनो हादोंमोन। नाथाय UPPL दोलोआ 3 बोसोर सरकार सालायनायावनो हानि पाट्टा गैजायै 1 लाखनिबो बारा नखरफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होदों। आरो खुगाजों बुंनाय आरो मावनायाव फारागथि दं होननानैबो चेलेन्जनि खोथा बुंदोंमोन EM रन्जित बसुमतारी बिथाङा। आरो UPPLआनो देरहाफिनखागोना 100% रोखा होननानैबो बुंदों। लोगोसे हाग्रामाया जाय जायगायाव इलेक्सन गेलेगोन बे जायगायावनो आंबो चेलेन्ज खालामगोन होननानैबो बुंथिबावदोंमोन फेरेंगा बिथाङा। जाय बाथ्राखौ लानानै मैया BPF दोलोनि सेक्रेटारि जिसया सामफ्रामारि बिथाङा EM रन्जित बसुमतारीजों चेलेन्ज खालामनायनि बाथ्राफोर बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा चेलेन्ज खालामनाय बायदिब्ला EM रन्जित बसुमतारी बिथाङा जेनोब्ला फरेस्ट रेन्जनि EM बिबानखौ नागारनांगौ आरो जुदि जिसया सामफ्रामारि बिथाङा जेनोब्ला सेन्ट्रेल सेक्रेटारि बिबानखौ नागारगोन आरो न'आवनो हाजिरा हुजिरा मावनानै जागोन। थारैनो बे चेलेन्जआव सोर जेनो आरो सोर देरहायो बेखौ सम फैब्लासो मिथिना मोनसिगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि बाजार साखाथियाव थांनाय सानखालि BPF दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव निसिमा ओनसोलनि MCLA जेम्स बसुमतारीजों लोगोसे जिसुआ सामफ्रामारि, कास्टम बसुमतारीमोनजों गोबां BPF दोलोनि सोद्रोमाफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो चिरां दुवार बियाबनि UPPL हान्जानि गासै 105 जन सुबुंफोराबो BPF हान्जायाव जयेन जाफैदों। बे हाबाफारियावनो EM रन्जित बसुमतारी बिथांजों चेलेन्ज खालामनायनि गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों जिसया सामफ्रामारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों दि UPPL हान्जाया BPFआव हाबफैनो गोनां सोद्रोमाफोरनो 500 राङै राननानै होना BPFआव जयेन जाफैनायखौ होबथादों होनना खोनादों होननानैबो बिथाङा बुंदों। MP नबसरनिया बिथाङा ST सार्टिफिकेटखौ लानानै MPनि मासिनि थाखाय इलेक्सन गेलेनो मोननाय नंला। भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङोब्लानो बुजिनो हागोन। दिसपुराव बिनि मानसि जोब, हाइकर्टआव बिनि मानसि जोब, थेवबो जों थाखोमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय। बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय। खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा। खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्ति लिरनांगौ, नों बर'ल' लिरनांगौ। ट्राइबेल संघआ बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन नोंसोर बर'बा बर' लिरसिन, होमबानो नोंसोर बर' ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन, होमबानो नोंसोर ST जानो हागोन ना खुसि। आरो जों बर' रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन। आरो फैगौ इलेक्सनाव बे नबसरनिया मालाबा इलेक्सन गेलेनो मोनला, मालाबा ST रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला। बे बाहा गेलेहैदों, खिन्थु बियो जोंनि क'क्राझार ST रिजार्भआव बे सिराव गेलेनो मोनला।
खुलुमनाय थाबाय जोङो नैबे आदानि नाजानायाव बुंनो थाङोब्ला जोङो बे खामानिखौ जों नुदों ओमफ्राय खामानि मावनो हागोन बादिखौ जोंबो सानाखिमोन उनाव बे आदानि जेसेबां नाजानाय आदानि जेसेबांखिनि बे गासिबो आयेन थाइननि खोथाफोरखौ मिथिनानै जोङो आंबो मोनसे साहस खालामफाबाय जे बे नंगौ जों बेखौ नांनांगौ आरो बे जोंनि थाखाय बिराद गोनांथार होननानै गोदो आवगायाव मावदोंमोन आरो जोङो जों ज' दंमोन नाथाय लासैनो गुगालांजोबनानै रावबो मानसिफ्रानो बे खामानियाव आखाइ होयाखिसै इभेन जोंनि गोरों गोराफ्राबो प्रफेसार लेक्सारारनिफ्राय लानानै बुंजायो बे माथो बर' कसारिखासोनो बर'खासो बिनि सार्टिफिकेटखौ बोरै दाननो हानांगौ माथो हाइकर्ट सुप्रिम कर्ट देरहाबायनो बेबायदि होनजानायाव जोंखौ अनेक मरेल डाउन होदोंमोन अनेक जोंखौ अपदस्थ होदोंमोन थेवबो जों नाजादों दा बेखौल' रायजो राजाफ्रा मिन्थिनो लुबैदों जे जों गावजों गाव बुंलायबाय थादों जे माब्रै बे नबसरनिया बोरै एसटि सार्टिफिकेट मोनखो बिनिबो अनेक डिबेट जालांबाय अनेक खोथा जालायबाय खिन्थु जोङो बेफोरखौ बुंनांगौब्ला बिराद जारिमिन दंबावो खिन्थु जोङो दा बै सिगांनि थांनाय इलेक्सन केस होनानै 2014निफ्राय नांदों बेखौ इलेक्सन जेला नबसरनि दारायजेनो बे समनिफ्राय खिन्थु बेखौ बाद होनानै जेला इलेक्सन केसा मोननैबो जोङो हाइकर्ट सुप्रिम कर्टआव जेनबाय होननानै बुंबाय होमबा सिरि थाजोब्बाय बयबो फावसायनानै थाजोब्बाय खिन्थु जों आदा आरो आं स्पेसियेलि स्क्रुटिनि कमिटियाव जोङो नांफिननानै ओरैबायदि जोङो एकदम नांथाबबाय ओरैबायदि नाजाबाय जों मोनफ्रोमबो आयेननि मोनफ्रोमबो दफानि मोनफ्रोमबो माबे इन्डियान कनस्टिटिउसनाव मा आयेनजों जोङो बे एसटि नङै मानसिखौ जों बोरै एसटि गनायनानै लानो आरो जों बेखौ बोरै फोजोबनो हागोन बेखौ जों नागिरनानै मोनबाय दा लास्टआव जोङो बेखौ जेला जों स्क्रुटिनि कमिटियाव होयो बे समाव जोङो बेखौ आरो जोङो कर्टआव होदोंमोन जे स्क्रुटिनि कमिटिया जोङो अलमस्ट गासिबो माने प्रसेसखौ फोजोबबाय बे बेसेबां इनकुवारि खालामनांगौ बेसेबां फोजोबबाय थेवबो दानाखिसै दानैलाय जोङो बिसोरनो मोनसे आवगायाव मोनसे बे केसखौ बेखौ फोजोबनो थाखाय जों PIL केस होदोंमोन बे PIL केसाव हाइकर्टआ होनबाय जे PIL केसाव जोङो बे PIL केसखौ जों अर्डार होनबाय 23 मार्चनि दायो 24 जालायबाय 23 मार्चनि 1 थारिखआव जों अर्डार होबाय जि बे पुरुनिया नङै माने कमिउनिटि जाय कमिउनिटिया एसटि नङा बिसोरनो मानो सार्टिफिकेट होदों होननानै जेला कर्टआव बुंबाय ट्राइबेल संघखौबो होनबाय आरो बेखौ सोर गभर्नमेन्टआ होदों बे गभर्नमेन्टआ बोरै होनो हाखो बेयो मानो होनबा इन्डिया गभर्नमेन्टआ बेयो पार्लियामेन्ट पास जानानै प्रेसिडेन्सियेल सहि जायाब्ला रावबो कमिउनिटिया आं उमुक होननानै लानो हाया आरो बियो बर' कसारि बर' होननानै लादों खिन्थु जोङो मिथिगौ बे बर' नङा खिन्थु बर' होननानै लादों दाना बोरै नोङो गुबुननि नाम लानानै गुबुननि कमिउनिटिनि गुबुन जाथिनि नाम लानानै गुबुन जाथिया बेखौ बे सार्टिफिकेटखौ लानो हाया नङाबाथ' गोबाङानो लानो हागौमोन जे जोंबो बर' कसारि होननानै दा लानो हाया दा अनेकानो दं बिदि बिनाय खिन्थु बिदि लानो हागौ दा जों होनबाय बे नङा आरो नंगौबा बियो बर' बानायनाय नङामोन मानो होनबा जुदि बर'ब्ला बर'नि ब्लाडब्ला जुदि बर'नि फिसाब्ला बे हय बियो सर'निया जादों जानो हागौ बर'आबो सर'निया जादों राभाया सर'निया जादों लालुङाव सर'नियाबा सोरबा दास देखाफ्राबो हारसा असमिया मानसिया नलबारिया बरपेटा मानसियाबो सर'निया जादों खिन्थु बिसोरो बर' नङा खिन्थु जाय बर'आ बे बर'खाब्ला बियो माब्लाबो बर'आव थांनाय नङामोन दानाय नङामोन बाहायनो जों सन्देह खालामबाय बे मानसिया बर'ब्ला बर' सार्टिफिकेट लानानै एसटि जादोंब्ला बे बर'नि बर' दानाय नङामोन ओंखायनो बे निस्सय बर' नङा होननानै जोङो बेखौ नांथाबथारदों जों बेखौ फोजोबथारनांगौ आरो बेबायदि थायोब्ला बियो दा जेरै 10 बोसोराव जोंखौ ओरैबायदि लस खालामना होबाय डिप्राइभ खालामना होबाय जे जोंनि मोननांगौ मोन्थाइफोरखौ जोंनि एसटिनि मोन्थाइफोरखौ बे दंस' खालामना होबाय बिनि थाखाय जोंहा बिराद गोसोआव दुखु मोननाय गाबखांनाय थाबाय थादों जों माब्ला हानो जों जानो गैया लोंनो सुख गैया जों बिदि जादों जोङो दिनै गुवाहाटियाव दैलि जोङो फुङाव फैनानै मोनायाव थांफिननांगौ जादों एखम्बा जों हर थानांगौब्ला जों थानो हाया जों थांफिनबोदांदों बिराद खस्थ' मोनदों थेवबो जों बेखौ नेवसिदों बे आदाखौ दा बुंनो हागौ आदाया जेरै रिटायार जानानै दिनै 74-75 इयार्स जाबाय थेवबो बियो माब्लाबो नांलालै मेंबायलै नांला दोननोसै थाथोंसै होननानै बुङाखै दा आरो बे आदाखौ जों बेसेबांबा जोङो साहस होफादों आदा जों हाथारो दे जों इनकारेज होनानै दिनै जोङो बे हाइकर्टआनो जोंनो बे माने PIL अर्डाराव होबाय जे बियो सर'निया बर' कसारि नङा आरो बिसोरो नोंसोरो आसाम गभर्नमेन्टखौ होनहरबाय नोंसोर माबे आयेनजों माबे दफाजों नोंसोर माबे कनस्टिटिउसननि आयेनजों नोंसोरो बिसोरनो नटिफाइड नङै मानसिफोरनो बोरै एसटि सार्टिफिकेट होदों दाना बिसोरो जबाबदिहि जाबाय होमबा बिसोरो
7 दिन टाइम लादों 7 दिन टाइम लानो होनबाय जोङो ओमफ्राय 7 दिन हाइकर्टआ टाइम हरदों दा 7 दिननि उनाव बिसोर होनबाय नोंस्रा जुदि बेखौ नोंसोर जे इन्टारिम नोंसोर जे माने अर्डार होदोंमोन नटिफिकेसन होदोंमोन सर'नियाफोरनो बर' कसारि लानानै होनो हागोन होननाय बेखौ उइद्र' खालामाब्ला नोंसोरनि साख्रि बा नोंसोर मा जागोन नै बेखौ गिनानै बिसोर उइद्र' खालामबाय बिसोर उइद्र' खालामदों बे उइद्र' लेटारखौ खिन्थु जों ओरैबायदि खालामबावदोंमोनबा जों चेलेन्ज खालामनो हागौमोन नोंसोर बे उइद्र'ल' खालामबोबायब्ला उइद्र'ल' खालामनानै एथ' गिदिर क्राइम खालामनाय बायदि जोंनि जाथिखौ दंस' खालामबाय खिन्थु बे उइद्र' खालामनायजोंनो बिस्रा गबाय उइद्र' खालामनाय माने ओरैबायदि सर'निया जाथिफोरनो जों होदोंमोन भुल क्रमे खिन्थु जों उइद्र' खालामना लाबाय माने गैला बे समनिफ्रायनो गैखालामोन दा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो हानांसिगौमोन बै समावनो जोङो इन्डिया गभर्नमेन्टआव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ दानहोनो हानांसिगौमन नाथाय जोंनि खमजोरिखौ नुबाय जे जों सानै साथाम खामानिया मावनानै बे जोंनि एथ'ल' बर'नि संगठन गिदिर संगठनफोर दङ दल संगठन दङ मानो बिसोर नाङाखै नैबेहाय खमजरि जोंखौ खमजरि मोननानै बिसोर दानाखिसै आरो जोंबो बेजों जों सानदोंमोन मा बेजोंनो जोब्बाय हाइकर्टआ होनायजोंनो जोब्बाय ओमफ्राय गावसोर उइद्र' खालामनानै जोब्बाय दाना ओमफ्राय उइद्र' खालामनानैल' जोबा मानो होनबा बे मानसि सासे एमपि जालायनाय बे भट गेलेनानै देरहानाय दा बेखौ इन्डिभिजुवेल बिनि केसखौ दाननांगौ दा इन्डिभिजुवेल बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ मारै दानगोन नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाना जोङो हाइकर्ट मोनदोंब्लाबो जों दुगा जानो हायाखिसै जों रंजायाखै जों हाइकर्टआव देरहाबाय जों देरहानायखौनो जों बुंदों जे जों देरहाबाय बे समाव आदाया बिराद बेमार लोमजादोंमोन थेवबो जोङो गुवाहाटिसिम फैबावनानै जे जों बे अर्डारखौ लांबाय ओमफ्राय जोङो बे अर्डारजोंबाबो जों दुगा जायाखै जोंना मा बिनि सार्टिफिकेट दानहोथारनांगौ बिनि सार्टिफिकेट दानहोबासो जोङो बेखौ एमपि सिटनिफ्राय जों बोख्लायनो हागोन नै बेखौ नाजायो दाना जोङो बेखौ जेला खालामबावो होनबा जे जोङो बे हाइकर्टनि मोनखांनाय लोगो लोगो हाइकर्टनि 1 थारिखआव जों मोननाय लोगो लोगो हाइकर्टखौ जोङो अर्डार मोननाय लोगो लोगो हाइकर्टनि अर्डार मोनखांनानै जोङो 3, 4, 5 सानथाम थानायनि उनाव 6 थारिखआव जोङो बाहाय माने दावलिफुथियाव फैबाय जे हाइकर्टआबो बिबायदि अर्डार होबाय सिकिउरिटि कमिटिनियाबो जोबखाबाय नोंसोर दानदो जेला जों होफैयो होनबा बिसोर र' होनै दानाखिनायालाय बिसोरो मार्च एप्रिल मे जुन थांबाय होनबा जोङो दाना बेखौ कर्टआव होबाय जे जोंनो दासिमबो बेखौ होआखै कर्टआ जोंनो बेखौ बिनि जे कर्टआव हाइकर्ट सुप्रिम कर्टनि अर्डार मथे 3 मासजों फोजोबनांगौमोन सिकिउरिटिनि कमिटिया 3 मासाव जोङो दा दिनैसिम 3 बोसोर जाबाय दानाखै आरो दा जों सिकिउरिटिनि कमिटिया जोबनायावबो दानाखै होननानै बुंनाया जेला होबाय होनबा बे हाइकर्टआ 2 मासनि टाइम हरबाय 2 मासनिया जोंनो फेब्रुवारि मार्चआव होदोंमोन दाना फेब्रुवारि मार्चनिफ्राय नै दिनैसिम मोनसे जागोन 10 मार्च थांबाय 10 मार्च कन्टेम जों 10 मार्चसिम थांबाय 10 मार्च थांनायनिफ्राय नै जों दाखालि बेखौ कन्टेम होबाय जेला कन्टेम खालामनानै होयो कन्टेम होनायावबो बिसोरो दोनै दानसै दानाखै मानो होनबा जोंनि खमजोरिखौ मोनबाय जे कन्टेमावबो दानो मानो होनबा बिसोर ओरैबायदि पावार दङ सासे एमपि आरो बियो माबे संगठननिफ्राय फैनाय नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिगौ नोंथांमोनहा मिथिगौ बे माबे संगठन फैनाय बे गुवाहाटियाव ओरैबायदि बेयो राजत्व जायनि थाखाय जोङो थाखोमा जोङो खामानि मावनांदों दिसपुराव बिनि मानसि जोब हाइकर्टआव बिनि मानसि जोब थेवबो जों थाखोमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे जोङो कर्टआ जोंनो सानसे जोंनो जों बे कर्टनि बे आयेनजों जों देरहाथारगोन जोंहा बे बिश्वासखौ लानानै जों दिनै हाइकर्टखौ जों धन्यबाद होयो आरो दिनै जोङो सिकिउरिटिनि कमिटिया बे हाइकर्टनि अर्डार मथेनो बिसोर कन्टेमाव जों जेला होबाय कन्टेमखौ दोननो हादोंमोन कन्टेमखौ बेसेबां गोबाव दोनदों बिसोरो 6 मास 7 मास 8 मास 10 माससिम दोननायनि उनाव कन्टेमखौ दा लास्ट पर्यन्त जोंनि उकिला आरो प्रसेस खालामबावनानै खायदा खालामबावनानै माबे आयेनजों माबे रुलजों माबा खालामनो हायो बेखौ खालामबावना हरबाय बे हरनाय लोगो लोगोसो दा बिसोरो बे दानबाय दिनै दानबाय बेसेबां गोबाव जों खस्थ' मोनबाय दिनै बिनि एमपिआनो 5 बोसोरावबो थांबावबाय आवगायनि 5 बोसोराव थांबाय आरो दानि 5 बोसोर 10 बोसोर थांबाय दा बे जोबनोसै गोदान इलेक्सन जानोसै थेवबो जों सिकिउरिटिनि कमिटिखौ जाय अफिसारफोर बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय जे बे एसे सम थाबावनायावबो जोंखौ दाननानै जोंनि बे खामानिखौ साक्सेस खालामबाय जों दा बिराद गोजोननाय आरो जों बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्टिखा लिरनांगौ नों बर'ल' लिरनांगौ ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन नोंसोर बर'बा बर' लिरसिन होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन होमबानो नोंसोर एसटि जानो हागोन नाथाय बे सर'निया जाथियाव गुबुन जाथिनि दं नालाय गुबुन जाथिफ्रा बे बिसोरो बै बर'फोरखौ बे बर'आल' मोननाय सर'निया कसारि होनना बर' ब्रह्मखौ लाबानो मोनोब्ला गावसोर थाबोगोन नोंखायनो बिसोरो नारथानानै दोनदों
जायनि थाखाय बे बर' मानसिफ्राबो सर'नि माने ब्रह्म बसुमतारी दासिमबो लिराखै आरो बे लिरैनि थाखाय बिसोरो दा जोंजों बेबादि बिसोरो गावसोरनो अलखदाव गोलैनानै दं गावसोरनो बे अलखदाव गोलैनायनि थाखाय बिसोर दा एसटिखौ बिबाय थादों खिन्थु बै गुबुन जाय कमिउनिटिनि मानसि बिसोर मोनखाया खिन्थु जोंनि बर' बा राभा बा लालुं जाय एसटि मानसिखा बिसोर मोननायनि बा बिसोरनि थाखाय जोङो जेबो जोंहा ट्राइबेल सुबुङा जेरै बा जोंनि बर'फ्रा जोंनि दल संगठनफ्रा जोंहा आपत्ति गैया जों सर'निया जाथिनिबो जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोंना बेल' जे संबिधानाव जेखौ दं बिसोरो आयेनजों नांनानै लाबोदों बिसोरो संबिधानाव आयेन पास खालामनानै बा पार्लियामेन्ट पास खालामनानै लाबोदों होमबा नोंसोरबो जुदि एसटि मोनोब्ला नोंसोर लानो जोंहा आपत्ति गैया खिन्थु नोंसोरो जे इलिगेल भाबै लानानै आरो जों बर'नि लानानै बर'निनो उल्था मावबाय जुदि हय बियो बर' सार्टिफिकेट लादों बर' बादि मावोबा बिटिसिनि एगेन्स्ट मावाबालानो बर' जाथिनि थाखाय मावोबा बर' बिटिसिनि थाखाय जुदि मावोमोनब्ला बर'लेण्डनि थाखाय मावोमोनब्ला उन्नतिनि थाखाय मावोमोनब्ला बा बर'नि एगेन्स्ट बुङामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरनि जोंनि लिडारफोरखौ अपमान खालामामोनब्ला जोंनि मार्टियार्सफोरखौ बे बिराद अपमान खालामदों दिसपुराव बियो जाय माबायाव दिसपुरनि जोंनि बर'नि एमएलए फोरनि जोंनि राजभवनाव बियो थानानै दुगा बे लेक्सार होदों अपमान खालामदों नाथाय जोंनि लिडारफोरा रावबो खुलासियाखै बिनि रावबो बे जबाब होआखै नाथाय जोंहा गोसोआव गाबखांदों जे सासे अना बर' मानसिया जोंनि बर'नि सायाव माने अन्याय भाबै जोंखौ नासयनानै दोनबाय जायनि थाखाय जे जों मोननांगौ बेखौ मोनाखै बेफोरनि थाखाय जों नांनानै दिनै जोंनि बिराद गिदिर देरहानाय बे जोङो हय सर'निया जाथिनि थाखाय जोङो एगेन्स्ट नङा खिन्थु जोङो जोंनि मोन्थायखौ जोंनि मोन्थायखौ सिख'नानै जोंखौ अपदस्थ होनायनि थाखाय जोङो दिनै जों बिराद खुसि आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन आरो फैगौ इलेक्सनाव बे नगर सर'निया मालाबाबो इलेक्सन गेलेनो मोनला मालाबा एसटि रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला बे बाहा गेलेहैदों खिन्थु बियो जोंनि क'क्राझार एसटि रिजार्भआव बे सिराव गेलेनो मोनला आरो सोरबा बेबायदि लाखोमानानै दा अनलाइनजों लाखोमागासिनो दं लाखोमानो गेलेनो नागिरा बिनि थाखाय जों गसंगोन मानो होनबा बेवहाय गावबागाव दल संगठनफोरनि दलफोरनि पार्टिफोरा जेला इलेक्सनाव स्क्रुटिनि खालामो इलेक्सनाव नमिनेसन साबमिट होयो स्क्रुटिनि रावबो अबजेक्सन खालामाबा बेबायदिनो थांगोन बिनि थाखाय जोङो गसंगोन बिनि थाखाय जों प्रटेस्ट खालामनो थाखाय जोङो फैगौ इलेक्सनावबो जोङो नमिनेसन होनानैबाबो जों गुबुन हारिखौ होबथानायनि थाखाय बे राहाखौ जों लागोन बेनि थाखाय दिनैनि बे गिदिर देरहानायनि थाखाय आं बयखौबो दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं गोबां जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां मेसेजखौ हरो बैसागुनि दमासिनि बयनिबो गोजोननाय होनानै बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय